हेल' गाइस आङो नै बिनानावमोननाव आलासि जाफैदों नबीनगराव गय बागान नायफैदों आं बेसे गुवार नै फिसा फिसा बे गासिबो 1.5 बिगासो जागोनदां मामाबो दं नै मामाजों आंजों बेरायफैदों बागानाव नायलांदो लोगोफोर लायबावबो दंबावो नै फैदो ए होमबाबो भिडिअ खालायनोसै एबार नुसिगोन नै लबार बागान नायलांदो नै पास बिगासो जागोन लबार बागानाबो खोन्थाहरदो रायलायदो नै रायलाया नै दा जों न'आव सफैबाय बेरायनानै फैनानै भिडिअ खालायदो नङा